बेखौ बबिन होनो बबिन नैबे सोरखि बेहा सथर आरो नैबेखौलाय मा होनो बिदैखौ क्रिल जि सोंबाय जि सोंग्राया नायदो टेलेन्टेड दानिफ्रायनो नुबाय नायखोना माबायदि सोंनो रोंगौ नै बेवहाय ओरैनो फिदिंबाय लांबाय ओरैनो फिदिङो बेवहाय दाइसो बानायो बेखौ नै खुन्थिया थंथाम बानायो नैबे फिसासा मोनसे दङ गेजेराव नैबेथिं थङैल' होयो खुन्थियाखौ माबायदि सोयो नुखाबायना बेवहाय हेबफैयो आरो फारसेथिं सोबाय फारसेथिं दिरुन लांबाय आरो बे लांबाय जि सोंग्राया जोंना मेंबायबो नै मेंनानै जिरायबाय सान्दुंबो गोसा नालाय गोलोमफ्रुलायबाय आयै सिजोब्बाय मावथियानो जोंहा उन्दैया जायगा गैयिखाय नैखौ टार्निं बानायनांदों नै फंबाय खंसिनि जायगा गैया नालाय माबायदि बानाय नुखाबायना बय गासिबो हिसाब जोब बे खुन्दुङा बेसे गुवार बानायगोन जिखौ बिनि हिसाब दंजोबो खुन्दुं बेसेबां खुन्दुं नांगोन बिनि हिसाब दंजोबो आरो बेखौ बोरै हिसाब मोनो दाहाय खोन्थागोन सोंग्राया नैबेलाय नै सोंखांबाय नै लोगोफोर दानिया दहाय नैबे सोनायमोन नै सोनायखौ नै सोबाय नै गन मोनसे मोनसे दा बे गेजेरनिफ्राय गेजेर दा नैबे लास्टना बैहाय बोरै खायो नायदो नैबे रासोजोंनो खुन्दुंखौ बेसेबां नांगौ मोनथियो ओमफ्राय गुदुं फिसा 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 दं बेसे गुवारनि नांगौ जिखौ जेनेबा बेनिफ्राय बेसेबांबा सिन होबाय बेसेबां ओमफ्राय गुदुङा बेसेबां दं सानबाय आरो सानबानो मोनथिबाय बेसेबां खुन्दुं नांगौ बेखौ मा होनो नानि बे दाब्लांखौ बेखौ गोसोवारिनो नैबेखौ ओमफ्रायसो खथाखौ बौदांगि ओमफ्रायसो नैबेखौ गुदुं ख्रि ख्रि गांनायखौ रासो बहाय गासै खुन्दुङा बेसेबां दं होनदों 720 बिहु फालिसो बियो हारसाफोरनि बे खेंखाइ खाइजों माबायदि खायो नायदो नै गुदुंजों मोनसे मोनसे सोबाय दोनोदो मोनसे मोनसे गाव गुदुंजों मोनसे गुदुं मोनसेजों मोनसे बोबाय बे खायथाजों खायबाय नैलाय थोंजों मोनफा मोनफा बेबायदि नैखौ सोबाय नैखौ बेखौ मा होनोमोनलाय आंनि बे फिसासाखौ गनसा होनो बेखौ गनसा बेखौ बिदिनो बानायजोबलांगोन बेखौ खानो नागिरबाय नै खायखांजोबनानै दा खानजंजों खाननानै समान बानायबाय बरिया जिबायदि नुखाबाय दा थनसिगोन बेखौ आजां गाजां गरम नै ट्रेपाल खोंनानैसो मानांबाय बेबायदि खाननानै मोजां खालामो स्र'नो बै खानखांनायलाय जिबायदि जाखाबाय थनलायबाय नैलाय खानजंजों मोजां खाननानै स्र' खालामनानै बेबायदिनो थनो